बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ रोखा खालामनानै होनो थाखाय खावलायदों जे बे समाव हायुङारि जे पार्कखौ हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाय बे फोजोबस्रांनायखौ राजखान्थियारि षड़यन्त्र दं होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा। नाथाय बे समाव सोंलु खालामदों जे बे समाव सोरबा जुदि राजखान्थियारि षड़यन्त्र दङब्ला आसिया सोरखौ दिन्थिनो नागिरदों बेखौ रोखा खालामनानै हो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा एबा सोंलु खालामदों जे बे समाव सोरखौबा आसि थुनो जुदि हाग्रामा महिलारिया जुदि सानदोंब्ला बे समाव रोखा खालामना होनांगौ दि सोर हाग्रा फोजोबस्रांनो थाखाय षड़यन्त्र खालामदों एबा सोलो खालामदों होननानै सोंलु खालामदों बिथां बिटिसिनि बारग' हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना दिनै राजनितिक षड़यन्त्र दङ होननानै सोरखौबा आसि थुनो नागिरदों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो क्लियार खालामनानै होजानो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। सोर राजखान्थि दोलोआ बेवहाय षड़यन्त्र खालामदों बेखौ क्लियार खालामब्ला मोजां। आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिटिसि सरकार आरो बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमाया जे हाग्रा रैखाथि होनायाव फेलें जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रा बिफानाव हाग्राखौ रैखाथि होनायाव फेलें जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। हाग्रामाफोरा दिनै जोबस्रांनायनि महराव फैगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ फकास खालामनो नागिरदों जे हाग्रा बिफान आरो हाग्रामा महिलारिनि दा सरकार बे टटेलि फेलियार जादों, जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै राजनितिक षड़यन्त्र दङ होननानै सोरखौबा आसि थुनो नागिरदों। बिथाङा बुंथिदों जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ जुदि थांखिनानै एबा बिथाङा जुदि बुंथिनो नागिरदोंबा बिथांमोनानो राजखान्थियारि सोलो खालामनानै बे समाव हाग्राखौ फोजोबस्रांदों होननानै जुदि दायखौ लेथायनो जुदि सानदोंब्ला बे समाव रोखा जानाया मोजां जे बे इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं प्रमद बर'नि दिनावनो मोननै हायुङारि एबा नेशनेल पार्क जानो हादों आरो बेखौ खालामदों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया। जुदि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया हाग्राखौ जुदि फोजोबस्रांनो जुदि सानदोंमोनब्ला बे मोननै जे नेशनेल पार्कखौ सोरजियामोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायाव बिटिसि सरकार आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमाया फेलें जादों एबा फेलें खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदों। रैखाथि होनो हायाखै होननानै बिथाङा अजद खालामदों रनजित बसुमतारी बिथाङा। बिटिसि सरकारखौ बिथाङा बाथ्रा बुंथिदों थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि बिथांमोना हाग्राखौ फोजोबस्रांदोंमोन थिग बेबायदिनो नैबे 5 बोसोरनि सरकार सालायनाय जागायजेननायावनो बिथांमोना बेफोरबायदि हाग्रा दानस्रांनायाव बिथांमोनानो थुलुंगा होदों होननानै बाथ्रा बुंदों। आरो बिथाङा अजद खालामदों जे बे समाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां पानिराम ब्रह्म बिथांनि मोनसे कल रेकर्ड समाजारि बिजोङाव गोसारदों आरो जाय कल रेकर्डनि बायदिब्ला बे समाव 6 दाननि थाखाय बे समाव हाग्रा दाननानै दंफां फाननायनि मोनसे जे बिथाङानो बिथोन होनायनि मोनसे अजद एबा बिथोन होनायनि मोनसे कल रेकर्ड भाइरेल जादों। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ मिन्थिया, नाथाय बे समाव बिथांनि बिथोनावनो बेफोरबायदि जादों होननानै अजद खालामदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बे कल रेकर्डआ बेसेबां सैथो बेखौ मिन्थिया, नाथाय बिथाङा बिथोन होनाय बे कल रेकर्डआव नुजाथिदों जेरै जे बे समाव दंफां दाननो हागोन, 6 दाननि थाखाय दंफां दाननो हागोन आरो बे समाव हाग्रा फोजोबस्रांनाय बा हाग्राखौ दाननो हानाय मोनसे जे कल भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। आरो बेयावनो जे बुजिनो हायो जे बिथांमोना बेसेबां हाग्राखौ रैखाथि होनो थाखाय नाजादों। बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै मोनसे बुस्थुखौ बेसादखौ फकास खालामनो नागिरदों। बे जादों जोंनि बिटिआर हालामनि सिङाव थानाय हाग्रा बिफाननि संरैखानि बाथ्रा जे थांनाय 5 बोसोराव मानगेरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि सरकारा
मोननै नेसनेल पार्कखौ सृष्टि खालामनो हादों बा दानो हादोंमोन आरो बे मोननै नेसनेल पार्कआ जादों रायमना नेसनेल पार्क आरो मोनसेया सिखना जोहोलाव नेसनेल पार्क। बे मोननै नेसनेल पार्कखौ दाखांनायजों लोगोसे जोंनि हाग्राखौ संरैखा होनायनि बेलायाव जोङो मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खोब समाजनि गुफुं मोनसे आबहावा सृष्टि खालामनायनि थाखाय खामानि मावनायाव जोङो गोसो मोदोमै खामानि मावनो हादोंमोन आरो जनसाधारनाबो गासैबो जाथि जनगोष्ठियाबो बे नेसनेल पार्क सृष्टि खालामनायाव दानायाव हेफाजाब होदोंमोन, जायनि जाहोनाव गासैबो बिथिङाव मोनसे एनभाइरनमेन्टआ स्टेबल मोनसे महराव फैबायमोन। नाथाय दिनै नुनो मोनदों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF सरकारनि दिनाव थांनाय 17 बोसोरावहाय जिबायदि हाग्रा बिफाना धंस जादोंमोन, हाग्राया धंस जादोंमोन, बे 5 बोसोराव नै दा जागायजेननायावनो दान मोननैनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै BTCनि हाग्राया बा हाग्रामाफोरा दिनै जोबस्रांनायनि महराव फैगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनिखायनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ फकास खालामनो नागिरदों जे हाग्रा बिफान आरो हाग्रामा महिलारिनि दा सरकार बे टटेलि फेलियार जादों, जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै राजनितिक षड़यन्त्र दङ होननानै सोरखौबा आसि थुनो नागिरदों। नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखौसो क्लियार खालामनानै होजानो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। सोर राजखान्थि दोलोआ बेवहाय षड़यन्त्र खालामदों बेखौ क्लियार खालामोब्ला मोजां। जोङो मिथिगौ जे मेडियानि गेजेरजों, ससियेल मेडियानि गेजेरजों फकास जादों जे बिथां हाग्रा बिफाननि EM पानिराम ब्रह्मनि बिथोन बायदियै 6 मास हाग्रा दाननो होनाय, बिफां लाइफां बोनो होनाय बेफोरबायदि खौरांखौ जोङो मेडियानि गेजेरजों मोनदों। बेसेसिम सैथो बेखौ मिथिया। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो खोन्थाथे बाथ्राथे सावरायगासिनो दङ। आरो मोनसे बुस्थुआ फकास जादों, जोंनि सरकारा जोबनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि बिथां BPF सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो नेसनेल पार्कखौ दे डिस्ट्रय खालामदों बे बुस्थुआ रोखा। गुबुन फारसे बिथाङा थोंजोङै खेंस्लायै जुदि जोंनि UPPL दोलोखौ बेवहाय आसि थुनो नागिरदोंबा जों बेखौसो फकास खालामनो नागिरदों दे जोङो जुदि हाग्राखौ दानहोग्रामोनब्ला मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोननै जोङो माहारियारि हाग्रामाखौ जोङो मालाबाबो दाफुंनाय नङामोन बा सृष्टि खालामनाय नङामोन। गुबुन मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों फकास खालामबावनो नागिरदों। बिथांमोननि सरकारनि दिनाव जा रेभिनिउ BTCनि बे बेसेबां फैगोन जोंहा डाउट दङ। मानो होनोब्ला माखासे खुंथाय गोहोनि MCLA EMफोरा गासिबो नङा, खिन्थु माखासेया जेरै दैमानि बाला अन्थाइ हा बायदिसिनाफोरखौ महल थासेयावबो धंस खालामनो थाखाय उइदाउट माने लिगेल डकुमेन्ट्स, उइदाउट पेपार, उइदाउट मा होनो अफिसियेल वर्क दिनै जावग्लुं जुग्लुं खालामनानै खामानि मावनाय फोरखौ जों नुनो मोनदों। आरो बिथांमोना जे मोनफ्रोमबो जिल्लायाव 3-4 खरै गेट बानायनानै बे गेटनि गेजेरजों थाखा खांगासिनो दङ, बेनि प्रमाणखौ जोङो मोननो हादों। गतिके बे जोंनि बर' हारियारि जोंनि BTCनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय मोजां सिगनेल नङा। जोङो खावलायदों बिथांमोननि गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरखौ जेन समाजखौ गुफुं फारसे दैदेनलांनायाव जोंनि मिथिंगाखौ नोजोर बोनायजों लोगोसे रेभिनिउखौबो नोजोर बोनानै मोजां खामानि मावो। दा गावसोरनि सेंग्राफोरखौ, गावसोरनि मानसिफोरखौ संस्थापन होनायनि थांखिजों बिफां लाइफांखौ धंस खालामनाय, हाग्राखौ धंस खालामनाय, दैमा दैसाखौ धंस खालामनायनि जुदि बिथांमोना आखाइ होनानै
समाजखौ बिनस्थ' खालामोब्ला आं सानो जे समाजा बेवहाय BPF-आल' माहाजोन जागोन बे नङा। बर' हारिया जोबस्रांनायजों लोगोसे सानसे समाव बिथांमोननि जेनेरेसनावबो जोबस्रांलांगोन बे खोथाया स्पस्त' जानानै फैदों।